मर्निं स्टुडेंट्स दिनै जों फरायगोन थाखो 4 नि बिमा राव बे जाहैबाय फरासे आरो बे फरानि नामुआ जाहैबाय जोंनि जोनोम हादर बे मोनसे खन्थाइ दानिया नोंसोरो आंनि फरायनाय नोंसोरो उनाव फरायनानै बे खन्थाइखौ फरायनो सोलोंबानो जाबाय। दानिया जों जागायजेनसै। जोंनि जोनोम हादर मा एसे समायना मा एसे रमायना जोंनि भारत बिमानि मिथिंगा महरा जेथिंबो हाजो हाला सोमखोर हायेन दैमा दैसा आरो जेरैबो गोजोन निजोरा बिबार बारियाव समायना बिबार बिलिर फैयो गोजोननाय सुदेम बार बोथोरनि आबादा होयो जोंनो आदार भारत बिमा नों जोंनि जोबोर आंगोथार बायदि धोरोम आरो राव हारिमु दंबावोसो आसार आरिमु बायदिसिना बायदि गाननाय बायदि जोमनाय आरोबावसो दं सल' फोरमायथावना अराय सिबिगोन आरो बानजायगोन जों खौसे भारतारि गैथारा फारागथि हेंथा होलांगोन जों सुथुरखौ अराय रैखा खालामलांगोन जों नोंनिनो आब्रुथि। खन्थाइगिरि कातिन्द्र सोरगियारि। दानिया नोंसोरो बे भिडिअखौ नायै बे खन्थाइखौ सोलोंनो बा फरायनो नाजा।